आं नोंथांमोननो खोन्थानि what I have been learned throughout my life about finance. फाइनान्सनि सोमोन्दै आं मा सोलोंबोखो जिंदगियाव मा रोंगौ आङो नोंथांमोननो खोन्थानि. How billionaires and millionaires think. बिसोर माबोरै सानो बिलियनियार्सफ्रा फैसानि सोमोन्दै आङो नोंथांमोननो खोन्थानि. Sometimes ओरैबायदि जायो आं माब्लाबा रोंगौ नाथाय आं बेखौ प्रेक्टिस खालामनो हाया. सोरबा मानसिया रोङा नाथाय बेनाव एभेलेबल फैसा दं. बेयो मोनथिया how I should invest, which way I should go. बिसोर जेबो मोनथिया. बेनिखायनो बैबायदि समाव जों बायदि मानसिखौ गोनांथि जायो. मानो होनना बुङोब्ला जों प्रेक्टिस खालामनो हायाब्लाबो जोङो बिसोरनो लामा देखायना होनो हायो. How money plays, money गेमा माब्रैहाय गेलेयो बेखौ जोङो बुंनो थाखाय हायो. बेनिखायनो मोजाङै खोनासं. What I have been learning throughout my life. What is the main fundamental mindset about finance? जों बेफोरखौ मिथिगौ. बेनिखायनो आङो नोंथांमोननो खोन्थानो रेडि जायो आरोखि. नोंथांमोननो खोन्थानो आं जेब्लायबो रेडि. खोनासं. First fundamental mindset about money जाहैबाय emergency fund. नोंथांनाव emergency fund सिगांग्रो थानांगोन. emergency fund होनना बुङोब्ला नोंथांनाव मोनसे extra money थानांगोन जायखौ नोंथाङा emergency fundखौ बारायबाय थालांगोन. माब्रै? नोंथाङा 3 monthनि थाखाय नोंथांनि खरसाया मासाव बेसेबां जायो? हमना लादो नोंथांनि खरसाया मासाव 5,000 ब्ला 3 monthआव बेसेबां जागोन? 15,000 नोंथांनाव फैसा नोंनि पकेटाव अलरेडि बियो जोबनो मोना. बियो थाबाय थानांगोन. आरो बेखौहाय नोंथाङा समजों लोगोसे बारायहोनांगोन. माबोरै बारायहोनांगोन? नोङो 3 months, 6 monthनि थाखाय 1 yearनि थाखाय emergency fund नोंथाङा बानायनानै लानांगोन. माबोरै? 1 yearनि नोंथाङा केलकुलेट खालामनानै मासाव बेसेबां नोंनाव स्पेन्ड जायो, एक्सपेन्सेस दङ बेखौ केलकुलेट खालामनानै 6 मासनि फैसा, 1 बोसोरनि फैसा नोङो जमा खालामनानै नोङो एक्सट्रा खालामनानै लानांगोन. बियो जानो हागौ नोंथांनि पकेटाव थानाय, बियो जानो हागौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव थानाय, बियो जानो हागौ नोंथांनि फिक्स्ड डिप'जिटआव थानाय, बियो जानो हागौ PPF एकाउन्टआव दोनजानाय फैसा जाया इमारजेन्सि बेखौ बख'नानै नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ जायो. बियो first number 1 fundamental about money. Second, insurance. इन्सुरेन्सआ जाहैबाय नोंथांनि लाइफ इन्सुरेन्स जानो हागौ, नोंथांनि हेल्थ इन्सुरेन्स जानो हागौ. जुदि न'खराव सासेल' खामायग्रा व्यक्तिब्ला बिनि थाखाय लाइफ इन्सुरेन्स नङाब्ला टार्म इट इज एब्सोल्युटलि इम्परटेन्ट. बेखौ माब्लाबाबो बावगारनो थाखाय हाया. लाइफ इन्सुरेन्स भेरि इम्परटेन्ट जायहा सोल अर्ना. आरो हेल्थ इन्सुरेन्स गासैबोनि थाखाय हेल्थ इन्सुरेन्स बानायनानै लानो थाखाय हेल्थ इन्सुरेन्सनि थाखाय गोबां बाथ्रा ओंखारो बेखौहाय बुंनो थाखाय. बेनिफ्राय नाम्बार 3 your investment corpus. इनभेस्टमेन्ट कर्पासआव नोंथाङा गल्डआव जानो हागौ डाइभारसिफाइ खालामनांगोन. नोंथाङा स्टकआव खालामनांगोन. गोबां इन्डियान स्टक, USA स्टक जानो हागौ. नोंथाङा गल्डआव इनभेस्टमेन्ट खालामनाय. बेसोर जाहैबाय बेनि उनावसो. First number 1 नोंथांनि इमारजेन्सि फान्ड. Number 2 हेल्थ इन्सुरेन्स खालामनाय. Number 3 it is investment. Number 4 नोंनि माबाखौ earningखौ डाइभारसिफाइ खालामनाय. मोनफ्रोमबो लामानिफ्राय नोंथांनि इनभेस्टमेन्ट इनकाम सर्स फैनाय. maximum your income. बेनिफ्राय आरो गुबुन जेबो गैया. No rocket science about money. No rocket science about finance. बेबायदि खालामब्लानो जोंनि माबाया लाइफआ जायो. जुदि बेखौ नोंथाङा मोनथियाब्ला ओरै बुंनाय जागोन आल जाल माथा हालांनि जोन लाल न'खर संसार जानाय होनना बुंनाय जागोन आरोखि. बेखौ जोङो एकदम मोनथिथारनांगोन. But sometimes I cannot afford, I have no income, monthly no income. बेबायदि जायो आरोखि. बेनि थाखाय जोंहा monthly income फैनाय जानांगोन. बेफोर गासैखौ प्रेक्टिस खालामनो हानाय व्यक्तिनि थाखाय monthly income फैनाय जानांगोन. They should
follow these all the step rules. Thank you so much.